खुलुमबाय बे समाव आङो दिनैनि मोननैसो खौरांफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों होनो लाबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। कक्राझार सहरनि साखाथि देबोरगाव हायार सेकेन्डारि स्कुलाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला फरायसालिनि फरायसाफोरनो जाहोनो थाखाय सरकारनिफ्राय सफैनाय खमैबो 17 कुइन्टेलसो माइरंफोरखौ फरायसाफोरनो राननानै होआलासे एबा जाहोआलासे हा सिङाव फबना दोननाय थासारियाव दिनै बोखांनो हादों। थारैनो बे जाथाया जोबोरै सोमोनांथाव आरो दुखुनांथावबो। बे जाथाया कक्राझार जिल्ला देबोरगाव हायार सेकेन्डारि फरायसालियाव जादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला देबोरगाव फरायसालिनि फरायसाफोरानो बे जाथायखौ स्रोदै नुखुमानानै गावसोरनि न'नि बिगोमाफोरनो खोन्थानानै होदों आरो बे जाथायखौ मिन्थिनानै ओनसोलनि रायजो राजाफोरा बाथ्राया बेसेबां सैथो जागोन बेखौ नायनो थाखाय खदालजों जेब्ला जावनानै नायो अब्ला थारैनो नुनो मोनबाय जे गोबां माइरंफोरखौ फबना दोननाय थासारियाव। आरो बे जाथायनि सायाव जेब्ला सोंथि जाखाङो अब्ला देबोरगाव फरायसालिनि बिमुंगोरा बिथाङा फोरमायथियो दि अखानि दै नांनानै माइरंफोरा गाज्रि जानायनि जाउनाव माइरंफोरखौ हायाव फबनांनो गोनां जादों होननानै बिथाङा फोरमायथिदों। थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो आरो बेफोरबायदि जाथाय सोमजिनायनि सायाव सरकारा मा राहा लागोन बेनि सायाव समाजो फोरमायसिगोन। दानिया गुबुन खौराङाव फैदो। गलाघाट जिल्लानि दिखियाजुलियाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जुलिनि गंसे गारिया हरखाबै लामानि सौग्रावनाय जाथायाव सानै सुबुङा जायगायावनो जिउ खोमायो आरो 7 सुबुङा गोब्राबैनो जोखोम जादों होनना मिथिनो हादों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला हिन्जाव गोदानखौ रंजा बाजायै बरायना लाबोनानै हौवानि न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो दिनै सोरांसि समाव हाबानि गारिया गोख्रैयै खारबाय थानाय समावनो हरखाब फांसे बिफाङाव गोब्राबै सौग्रावदों। जायनि जाउनाव बिपुल शर्मा आरो महेन्द्र कलिता मुंनि सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो 7 सुबुङा गोब्राबैनो जोखोम जायो। गुबुन फारसेथिं हिन्जाव गोदानखौ रंजा बाजानि गेजेरजों लाबोनाय मिनि खुसि थासारिया दसेनो दुखुनि थासारिजों साग्लोबो। थारैनो बेफोरबायदि जाब्रबथाय जाथाया जोबोरैनो दुखुनांथाव। दानिया आरो फैबावदो। कारिगाव मडेल देहा फाहामसालिनि थांग्रा गाज्रि लामाखौ बानायनो अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों दिनै बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा दिनै लामानि अन्थाइ खाम्फा बेखेवना होखांनानै खौरांगिरिनि गेजेरजों बुङो दि बे लामाया जानायनि उनाव जेसेबांनाखि कारिगावनि साखाथियाव थानाय रायजो राजाफोर दङ बिथांमोना गासिबो मोनसे मोजां सुबिदाखौ मोननो हासिगोन होनना बुंथिनायजों लोगोसेनो सिगां समाव लामाफोरा मोजां नङैनि जाउनाव कारिगाव मडेल देहा फाहामसालिसिम थांनायाव गोबां रायजो राजाफोरानो खस्थ' मोननांनो गोनां जायोमोन आरो दा बे लामाया मोजां जानाय लोगो लोगोनो रायजो राजा आरो पेसेन्टफोरा खस्थ' जानाय नंलिया। बे सुबिदानि थाखायनो बे लामाखौ बानायनाय जादों होननानै बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा बुंथियो। गुबुन फारसेथिं कारिगावनि अनगायैबो बिटिआर हालामनि सिङाव थानाय देहा फाहामसालिनि जेसेबांनाखि गाज्रि लामाफोर दंबावो बेफोर लामाफोरखौ बानायनो थाखायबो खोथा होबावो बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा दिनै मोनसे गोजोनथाव बाथ्रा फोसावनानै होदों जेराव बिथाङा फोसावनाय बायदिब्ला आर्चारि गेलेगिरि कहेला बर'नो थाबैनो सावस्रि बिफानाव साख्रि थिसनथाइ होगोन। बे गोनां बाथ्राखौ दिनै बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिनानै होदों। दिनै बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सेसापानि गोजौ फरायसालिनि गासै 4 आयदा फोरोंगिरि आरो सासे सुखिदारखौ सेसापानि गोजौ फरायसालिनिफ्राय बिदाय होनाय हाबाफारि खुंफुङो। दिनैनि बे बिदाय होनाय हाबाफारियाव मोनसे समनि सेसापानि गेजेर फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि दरेन्द्रनाथ बरगयारिनि आफादगिरि मासि लानानै मेल सामलायनायाव सेसापानि गोजौ फरायसालिनि बारग' आयदा फोरोंगिरि रत्नेश्वर नार्जारी, हरिचरी बसुमतारी, जयति कुमार बसुमतारी, लाल बाहादुर सेत्री आरो सेसापानि गोजौ फरायसालिनि सुखिदार महरै खामानि मावबोनाय हरिचर बर' बिथांमोनखौ गांसे आर'नाइ मान बिलाइ माननि बान्थाजों मान बावनानै मोसानाय मेथाइ खननायनि गेजेरजों बिथांमोनखौ बिदाय होयो। गहपुर जिल्ला बिसाया दिनै मोनसे सावरायमेल जथुमदों। बे सावरायमेलनि गेजेरजों गहपुर जिल्ला बिसाया फैगौ डिसेम्बर दाननि 5 अक्ट'खालि मोनसे गेट टुगेदार एबा लोगो हमलायनाय हाबाफारि खुंफुंनो लादों। मख'नो गोनांदि फैगौ 5 डिसेम्बर खालि बे हाबाफारिखौ माबोरै दैदेनगोन माबोरैहाय खुंफुंनाय जागोन बिनि सायावनो गुवारै दिनैनि बे मेलनि गेजेरजों सावरायनाय जादों होनना गहपुर जिल्ला बिसानि दैदेनगिरि बिथांमोना फोरमायथिदों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों गहपुर जिल्लानि सिङाव सोर सोर हारिमु बिथिङाव मा रोंखो आरो सोर सोरहा मा हाबाफारि मावगासिनो दङ आरो सोर मेथाइ खननो गोरों, मोसानो गोरों, दामनो गोरों बेफोरनि सायाव फैगौ डिसेम्बर दाननि 5 अक्ट'खालि गावजों गावनो मोनथिलायनो थाखाय बे हाबाफारिखौ खुंनाय जादों होननानैबो बिथांमोना मिन्थिहोयो। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।